हारिनि आदैमोन आदा बाजै फंबाय बिबोनां आरो आंखौ मोजां मोनगिरि आंनि आंगो लोगो नोंथांमोन दिनै BTR नि थाखाय BTC नि थाखाय 5 बोसोर सरकार जे खुंथाय खुंनाय मानगोनां प्रमद बर' सारनि दैदेननायाव बे फिनै गोदानै इलेक्सन जानो थांफिनगासिनो दं बे जोबनानै स' दिनैहाय MCC इसु खालामबाय नटिफिकेसन ओंखारबाय 22 थारिखआव माबाया जानांगौ मा होनदों पलिंआ आरो बिनि गेजेराव आं नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनानै खोन्थानि र' आरोबाव मोजाङैनो just wait मोजां दंना खबरफोरा आसा खालामो बयनाबो खबरफ्रा मोजां जागोन अके दासो बारायबाय भिउवार्सफ्रा अके मोजांना खबरफ्रा रायजो नोंथांमोन आंनि बेक साइडआव थानाया आंनि न' जाहैबाय स' आं बेवहाय एसे लाइट गैयिनि थाखाय मोनसे जायगायाव दोननानै आं लाइभखौ होदों मानो होनोब्ला दिनै गोबां इम्परटेन्ट दिन स' जाहैदों बेवहाय आं फोरमायनि नोंथांमोननि सिगाङाव मोजाङै गोसो होना खोनासंबानो जाबाय जे दिनै इलेक्सननि नटिफिकेसन डेट मिन्स MCC नटिफिकेसन ओंखारबाय एबार इलेक्सना माब्ला जागोन आं बेखौ फोरमायना होनि नोंथांमोननि सिगाङावहाय नटिस अफ इलेक्सना जाबाय दिनै 26 आगष्ट 2025 लोगोसे मा होनदों सेप्तेम्बरनि 2 थारिखआव जाहैगोन नमिनेसन फाइल खालामनाय लास्ट डेट आरो बिनि गेजेराव सिक्रेटनि मा होनदों सिक्रेटिनि अफ नमिनेसन बे जाबाय 4 थारिखनि सेप्तेम्बर दाननि 4 थारिख Publication of the list of validly nominated candidates बे जाबाय बेबो 4 आगष्ट माने थार्सडे एबा बिस्थिबार आरो लास्ट डेट जाय केन्डिडेटफोरखौ होदोंमोन बै केन्डिडेटफ्रा जाय मा होनदों इन्डिपेन्डेन्टबो गेलेनो नागिरदोंमोन बैसोरो उइथड्र खालामफिननो गोसो दंब्ला चान्स दंबा बिथांमोननि लास्ट डेटआ 6 थारिख आरो सेप्तेम्बरनि बिनि सिगांबो हायो खिन्थु लास्ट डेटआ सेप्तेम्बरनि 6 थारिख आरो बिनि उनावबाथाय हानाय नंला आरो पाब्लिकेसन अफ लिस्ट अफ कन्टेस्टिं केन्डिडेट्स बे जाहैबाय मा होनदों 6 थारिख बेबो 6 थारिखआव ओमफ्राय भट होनायनि दिन दानाबा बे नोंथांमोननि आखायाव दंसैलाय नोंथांमोनहा सोरखौ सरकार लाबोफिननो लुबैदों दानि मानगोनां प्रमद बर' सार बिथाङा जे एसेबां मोजां नोंसोरनि थाखाय मा होनदों फरायसाफोरनि थाखाय आरो लाइमोनफोरनि थाखाय साख्रि दिहुननानै होबाय आरो बिनि गेजेराव बिना फैसा लायालासिनो कारापसन फ्रियै बिथाङा खामानि मावलांबाय गोबां मानसिफ्रा मैया मा होनदों डिक्लेयार होनायाव आं नुनो मोनदों जे गोबां मानसिफोरा साख्रि मोननायखौ नुनो मोनदों आरो आं बिसोरजों रायज्लायदों बिथांमोनहा थाइसेबो थाखा होनाङाखै साख्रिखौ मोनदों दानिया जाहैबाय डेट अफ फ्रेश पल जुदि सेकेन्ड फेज 2 फेज बिदि थायोब्ला लास्ट डेट बेनो जाबाय 24 माने डेट अफ पल माने फार्स्ट भटिंनि दिना जाहैबाय बेनो 22 थारिख 22 सेप्तेम्बर खालि 22 सेप्तेम्बर 22 सेप्तेम्बर खालार खालि मा जागोन भट थुनाया जागायगोन आंनिया रौता समस्ति आं डाइरेक्ट नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनानै होयो आं मानगोनां प्रमद बर' सार दैदेननाय UPPL सरकारनि जे सामलायनाय खामानि मावनायखौ मोजां मोनदों रौतायाव आङो निलुत सारनो भटखौ आं होगोन आं बेखौ खोन्थायो आंनि राइट्सहा दङ नोंथांमोनहा मा दं बेखौ मिथिला नाथाय आं मानो थाखाय होदों आं बेखौ नोंथांमोननो खोन्थानानै होबाय येस आं सासे मिडिया पार्सन हिसाबै आरो मा होनदों बेफोरबादि बाथ्राखौ बुंनो गोनांथि गैया नाथाय आं बेखौ खोन्थानानै होबाय जिहेतु आंहाबो भटार्स नालाय दा बड'लेण्डनि सिङावहाय फ्रेश पलखौ होनदों आं बेखौ दहायनो खोन्थाखाबाय आं नोंथांनि सिगाङावहाय 26 सेप्तेम्बरावहाय जागोन बे जाहैयो फ्राइडे सुक्रुबार खालि गोग्लैयो बियो लाइक खालामना हो अननानै जुदि मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना भट होनो चान्स मोनबावबाय मिथिबायना भट होनो चान्स मोनबावबाय नोंसिनि आखायावनो दङ सरकारखौ बबेखौ लाबोनो सोरखौ लाबोफिननो लुबैदों सोर केन्डिडेटखौ मोजां मोनो बे नोंथांमोननि आखायावनो दङ
मिथिबाय नोंथांमोनहानो दानि सरखारखौ सोलायनोबो हायो नोंथांमोनहानो दानि सरखारखौ लाबोफिननोबो हायो नाथाय आं बुंगोन दानि सरखारखौ मानो लाबोफिननांगौ होनना बुङोबा बिथांमोना सुपार 50 बायदि मेसिन बानायदों आइ अनसों बिथांखि होदों रग निरमुल बानायदों अनसायसो मा होनदों मा होनोमोनलाय सुपार 50 मेसिननि दारै गोबां मा होनदों जोंनि फरायसाफोरखौ मदद होदों स' बिदिनो गोबां मा होनदों पिग मिसन मा होनदों बेफोरबायदि दं गड मिसन बेफोरबायदि गोबां दङ जे नोंथांमोनहा जाय आबाद मावग्रा जाग्रा आबाद फालांगि मावग्रा बिसोरनि थाखाय बेबायदि मा होनदों स्किमखौ खाबु खालामनानै होदों आरो लोगोसे आबादारि आइजोफोरनि थाखाय ट्रेक्टर रानना होदों जेसेबांखिनि हायो दानिया फैदो भटआथ' होनाय जाबाय रौतायाव निलुत सार दानि जे रौतायाव जे निलुत डक्टर निलुत सारा जे EM बे बिथाङानो दाख्लै बावैनि नटिफिकेसन माबाखौ नायाखै होनबा पाब्लिकेसनखौ दानियाबा भट होखांनायनि उनावहाय रिजाल्टखौथ' बयबो गोसो जायो नायनो थाखाय माला जागोन रिजाल्टआ नोंबो गोसो जायो रिजाल्टखौ थाब मोननो आंबो गोसो जायो रिजाल्टखौ थाब मोननो हा दानियाबा माब्ला जागोन बे रिजाल्टआ माब्ला होगोन बे मासनिनो एबा सेप्तेम्बर दाननिनो मा होनदों 26 खालाराव मा होनदों सुक्रुबार खालि मा होनदों भट साननाया जागोन आरो रिजाल्टआ होगोन 26 सेप्तेम्बराव होगोन रिजाल्टखौ दिनैथ' MCC नांबाय नालाय 26 सेप्तेम्बरावहाय रिजाल्टखौ होगोन ओइदिनखालिनो UPPएलआ सरकार दागोन ना UPPएल एलायन्स BJP सरकार दागोन बेखौ नोंथांमोनहा मोनथिगोन ना BPFआ हारसिं सरकार दागोन बा BPFआ एलायन्स जागोन बा UPPएल एन्ड BPF एलायन्स जागोन बेखौ ओइदिनखालिनो मोनसिगोन 28 तारिखनि सिगांनो गासैबो बे प्रसेसा जाजोबनांगौ बे जाबाय वर्क माने बे अर्डारा ओंखारबाय दानियाबा कमेन्टखौ फरायनि देरहास दशरथ दैमारिया बुंदों ट्रेक्टरलै सरकारानो ट्रेक्टरखौ बयबो मोजां मोनदों UPPएल सरकारखौ बयबो मोजां मोनदों आरो बिनि थाखायनो ट्रेक्टरखौ होनो नागिरदों आं बेखौ मिथिगौ बिनि उनाव फैदो रिजाल्टआ माला होगोन 3rd and 4th ग्रेडना MCCथ' दिनै नांबाय आं बेखौ बुंथ'नो हाला प्रमद बर' सारा देरहाखागोन गोबां मानसिफ्राथ' बिदिनो बुंगासिनो दङ गोबां मानसिफ्रा मा होनदों दानि दैदेननाय सरकारनि जि स्टाइल दानि दैदेननाय जे सरकारनि जि माखासे डिसिप्लिन बै डिसिप्लिनखौ रोखायै रायजो राजाफ्रा गोबां मोजां मोनदों सिगांनि समाव बिराद गिलु गिलु दादागिरि माबा मोनसे गोसा बुंबानो है गादब नागिरनाय मोनसे राजानि स्टाइल बायदि खुंनाय सरकार बानायनाय बायदि नुनो मोन्दोंमोन आरो बिनि गेजेराव गोबां मा होनदों कारापसन जादोंमोन नाथाय बेनि गेजेरावबो आं नोंथांमोननि सिगाङाव बुंनो सानो जोंनि प्रमद बर' सार बिथांनि जि खामानि मावनाय हाग्रामा महिलारि सार बिथांनि खामानि मावनाय गोबां डिफारेन्स दं बे डिफारेन्सआनो जाहैबाय मा होनदों प्रमद बर' सारा सासे मा होनदों इजुकेटेड आरो फारसेथिं जाय बिथाङा बिराद डिसिप्लिनै आरो बिथाङा ससाइटिखौ बोरैहाय मा होनदों सेल्फ रिलायभेन्ट खालामनो हायो बिनि सायाव नोजोर होयो नाखि बिथाङा मा होनदों जोंनि इयुथफोरनि लाइफजों गेलेयो जोंनि इयुथफोरनि लाइफजों हाग्रामा महिलारि सार बिथाङा गेलेयो जानाय लोंनाय फेसिलिटिस गोबां जुमाय लोंनाय मानाय बेफोरबायदि फेसिलिटिस होनानै बिसोरनि फरायनायनि लिरनायनि साख्रिनि बाख्रिनि साननाय हनायफोरखौ बिथाङा नोजोर लाखिया बेनि बाथ्राया स' बिनिखायनो बिराद डिफारेन्स थायो आरो बिथांमोननि गेजेराव सानैबो लिडार नाथाय दैदेननो रोंनायनिबो माखासे खोथा थायो स' मानगोनां जोङो मा होनदों प्रमद बर' सारनि दैदेननायखौ जोङो गोबां माने डिसिप्लिन नुयो आरो जों बर' हारिनि समाजनि थाखाय इन्टेलेक्सुवेलि गोबां मा होनदों साबसिन आरो हामसिन आरो दा नोंथांमोना साननो हागौ आं बिथांखौ सापर्ट खालामोखाय बेबायदि बुंदों नङा पइन्ट अफ पइन्ट नायनांगौ जाय मानसिया दैदेनदों जाय मानसिया मोजाङै खामानि मावदों बै मानसिखौ नोंथाङा सापर्ट खालामखागोन आरो मोजां सानखागोन गोबां बाथ्रा दं आरो गोबां खामानि मावनाय बिथांनि खामानि मावनायखौ जों नुनो मोनदों 5 बोसोरनि गेजेरावनो गोबां लाख लाख सोद्रोमानो हानि फाट्टा होदों हानि फाट्टा होनायानो देरसिन खामानि लोगोसे बड'लेण्ड ओनसोलखौ गोजोन लाखिहोनाय बे गियाल'ना गोबां मानसिफ्रा दा मा होनदों
थाबायनो हानाय स' बेनो मोनसे मा होनदों गिदिर मोनसे एचिभमेन्ट मानगोनां प्रमद बर' सार बिथाङा लामा दालांखौथ' बानायगासिनो दं आरो बानायबाय थागोन आरो जोबजासिम बानायलांबाय थागोन। दिनै बानायदों बे बोसोराव बानायदों 5 बोसोराव बानायनानै नैबे नेक्स्ट सेकेन्ड टार्म जुदि मानगोनां प्रमद बर' सारा सरकार थायोब्ला बेयावबो बै बानायखानाय लामाखौनो बानायनो गोनां जागोन। मानो होनबा रिफायरिं होननायबो मोनसे सोदोब दङ आरो बै रिफायरिंनि थाखायनो बानायनोबो गोनां जागोन। स' बिनिखायनो लामा दालाङाथ' बानाय नाथाय सेल्फ रिलायबोल बेखौ बोरै बानायगोन? जाय मानसिफ्रा हारसिङैनो गावसुंथासो गावनि लाइफखौ दानानै लानो हायो गावनि रावनिबो सायाव बार्डेन जायालासिनो रावनिबो सायाव निर्भर जायालासिनो बै बेसादखौ बै आइडियाखौ बै मेटार्सनि सायावहाय मानगोनां प्रमद बर' सारा जोंनि ससाइटिखौ बांसिन फकासाव होदों। जाहाथे बै बे बयनिबो दिमागाव हाबो आरो बयबो बेबायदिनो थांना थानो हायो जाहाथे रावनिबो सायावहाय सोनारालासिनो थानो हानाय बायदि। आं दिनैनि बे लाइभ फैनायनि खारना जाबाय MCC होनायनिमोन। स' नोंथांमोना बे भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामनो हागोन आरो लोगोसे शेयार खालामनो हागोन। स' वाट्सएपाव शेयार खालामनो हाबानो जाबाय। थेंक इउ स' माच भिडिअखौ नायनायनि थाखाय। लोगो मोनगोन इलेक्सन केम्पेनिं जादोंना बयनि जायगायाव गिदिंहैनो हागौ गोबां माखासे सोद्रोमाफोरनि जायगायाव गिदिंहैनो हागौ दे। थेंक इउ स' माच भिडिअखौ नायनायनि थाखाय शेयार खालामना हो प्लिज काइन्डलि थेंक इउ। आं लाइभखौ दोनथ'बाय दे बाय लोगो मोनगोन बय